बेयाव 100 लाइमोन आरो 100 आइजो आलादा आलादायैहाय बिथांमोनजों सावरायलायनाय इन्टारेक्शन प्रग्राम जोंहा दङ। जोंनि पार्टीनि UPPL हान्जानि जोंनि नीति आदर्श जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जे हाबाफारिफोर जोंनि जे कनस्ट्राक्टिभ हाबाफारिफोर जेरै जोंहा खुनु सारा भारतबर्षआव अट'नमास काउन्सिलफ्रा गावनिनो फ्लेगशिप स्किम गैया, किन्तु दिनै जोंनि बिटिआर काउन्सिला बड'लेण्ड जे जोंहा गभर्नमेन्ट दङ बे बड'लेण्ड गभर्नमेन्टआ गावहानो फ्लेगशिप स्किम जाबाय। 15टा फ्लेगशिप स्किम जों दिनैसिम खालामबाय। बेवहाय नोंहा बड'फा सुपार 50 मिशन थाबाय, जोंहा अनसाय बिथांखि थाबाय, गियान सोरां बिथांखि थाबाय, दाखालिसो माइनाव सोरां बिथांखि जों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ मावबाय। बेनिफ्राय जोंहा दा रिसेन्टलि थेंफाख्रि डिजिटेल मिशन होननानै जोंनि आइजोफोरनो इन्टारनेटनि इडुकेसन होनो, कम्पिउटारनि इडुकेसन होनो, डिजिटेल मोनसे लिटारेसि लाबोनो थाखाय जोङो बे थेंफाख्रि डिजिटेल मिशनखौ दाखालिसो लन्च खालामदों। दा बेफोर बाथ्राखौ जोङो लाइमोनफोरनो खोन्थानांगौ दङ, आइजोफोरनो खोन्थानांगौ दङ। आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबाव बोसोर मोनसे दुंहाव थासारिनि उनाव, गाज्रि मोनसे थासारिनि उनाव बे दिनै गोजोन फैफिनबाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव, जोंनि UG ब्रह्म सारनि दैदेननायाव। दा बावहाय जोंनि रोंगोरा सारनि दैदेननायाव, गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव गोजोन थासारिजों फैदों। बावहाय बयहाबो बाहागो लानांगौ दङ, रायजो राजाफ्रा बाहागो लानांगौ दं, बुजिनांगौ दं जे जोङो गोलाव सम थांनाय 40 बोसोरनिबो बांसिन जोङो असान्तिनि थासारियाव थाबोबाय। जों बिसिबां आरो असान्तियाव थाबावनो, जों बयबो गोजोनाव थानो लुबैबाय, मोजाङै जों संसार जानो लुबैबाय, आलो गोजोन जों थानो लुबैबाय। आरो जोंनि गथ' गथायनि, जोंनि इयुन जोलैनि मोजां मोनसे इयुन दालांनो थाखाय जोंहा मोनसे मिजिं दंसै। बेखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि UPPL हान्जानि सानथौ सानस्रिजों बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जे खामानिफोर बेजों जाहाथे लोब्बा जानो हायो, बेनि थाखाय जों बे इन्टारेक्शन हाबाफारिखौ लादों। गोबां लाइमोनफोरा साख्रि बाख्रिनि थिसननायखौ लामा नायगासिनो दङ, जेरै टेट उथ्रिसारनाय लाइमोनफोराबो गोबां बे बिथिङाव सोंथि खालामबाय थादोंना। मोनसे जिनिसा जाबाय मा, जेब्लानाखि सरकार थायो, सरकारा थिसनथाइ होनायनि खामानि मावो। जेब्लायबो जिखिनि सरकारानो फैया मानो बियो माने इमप्लयमेन्ट होखाथारनांगोन। दा बेखायनो मोनसे दुखु गोनां बाथ्रा जादोंमोन जे सिगांनि गभर्नमेन्ट BPFनि गभर्नमेन्टनि जे सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि मेम्बारफोर बिथांमोना हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन। बे केसखौ दाखालिसो जोबनानै थांबाय आगस्ट दानावहाय। दा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दानायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा नैबे सप्तानि गेजेराव बा जिखुनु मुहुर्तआवनो जोंनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ डिक्लेयार जानो हासिगौ। सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड डिक्लेयार जाखांग्रोमोना 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रि होनायनि इन्टारभिउखौ जोङो एनाउन्स खालामगोन। इन्टारभिउ जागोन आरो बेयावहाय जाय सोद्रोमाया, जाय केन्डिडेटआ मोननांगौ बे केन्डिडेटआनो बेयाव मोनगोन। टेटनि थाखाय मोनसे खोथाया मा, टेटनि थाखाय जोंहा दाबो 1200निफ्रायबो एसे बांसिन भेकेन्सिसफोर दङ। आगोलावनो जों होनांगौमोन। बेयावबो जोंहा CTETफ्रा जिहेतु हाइकर्टआव केस होदोंमोन, बे CTETनि केसखौबो जोङो दिनै हाइकर्टआवहाय एफिडेभिट होनायनि गेजेरजों जों देरहानो हाबाय। दा बे केसा गैला। दा स्पेसियेल टेटआबो जोबनानै थांबाय। थाबैनो जोंहा जे 1200निफ्रायबो बांसिन ME आरो LPनि जे जोंहा भेकेन्सि दङ टेटनि थाखाय, बेखौ जोङो थाबैनो होनाय जासिगोन। बेवहाय माने जेबो डिले जानाय नंला, थाबैनो होनानै जोंनि टेट माबाफोरनि गेजेराव, केन्डिडेटफोरनि गेजेराव मोनसे मोजां खौरां जों होनो नाजागासिनो दङ। गावखौनो गाव मानो जखार बिथाङा बानायनानै लादों, जखारसो जागोन। इलेक्सनानो जायाखै, भटआनो जायाखै, काउन्टिंबो जायाखै, बिथाङा बोरै 1.5 लाख 2 लाख होननानै बोरै मिथिखो? बिथाङा गणना नामा? बिथाङा एस्ट्रलजार नामा? एस्ट्रलजाराबोथ' बेखौ नायनानै मिथिनो हाया जे सोर बेसेबां भट मोनगोन। जेबो नङा, बिथाङा बे बिजनेस। इलेक्सन फैबा बिथाङा सिखाङो, नोंथांमोना मिथिगौ। सिखांनानै बिदिनो एखमबा मोनसे दलखौ माने बखिनानै गुबुन मोनसे दलनिफ्राय रां लायो, आरो गुबुन मोनसे दलखौ बाख्नायनानै बेनिफ्रायबो रां लायो। बेबायदि होननानै आं खोनादों, माने आं खोनानायसो दै। आंथ' बिथांखौ माने बेबायदि सिनायाबो, आं खालि टिभियावल' नुदों। आरो बिथाङा जेबो बिथा गैया। आं सोंजोब्बाय, नागिरजोब्बाय, सासे पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बिथांनि बिथाया बहा फालायनाय? बिथाङा माने 7 सापर्टार, 10 जन सापर्टार, 50 सापर्टार, बिथाङा 3बो सापर्टार गैया। आं जेसेबां माने एसेसमेन्ट खालामनानै नायबाय। खालि मिडियायाव फैयो बिथाङा, मिडियायाव फैनानै माने राजखान्थि खान्जाफोरनिफ्राय बोरै रां दाबिनानै जानो हायो बेनिसो बिजनेस मावो होननानै आं खोनादों। बिथाङा खुनु आफादफोरजों सोमोन्दो गैया, नाथाय हारसिंनो बिथाङा बेबायदि बुंबाय थायो। मा जाहोनखौ मा होनना सानो?
बे माने नोंथांमोना मिडियानि मानसिफ्रा बिथांखौ फोथांनानै दोनदों आं नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे मिडियानि मानसिया बिथांखौ फोथांनानै दोनाबानो बिथाङा माने गाज्रि सेन्सआव नङा बिथाङा जेब्ला मिडियाया दोनगोन होमबा एलाइभ आरो मिडियाया जुदि दोनाबा डेड